जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बाप रे बाप मा गोसोजों इसिबां रायनो हायो सयथिबो माथो जोंलाय मानसिफोरखौ बिदि रायनो बा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनो गोसोखौनो जाया फैबाय थादो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरो खनसे बरायबावलायबाय आंहा खिन्थु लोमजानासो दं ओंखायनो आं भिडिअ खालामनो हायाखै जेरावबो थांनोबो हायाखै आरो आं जेबो माबा दखानाव थांनोबो हायाखै बिदि जानानै दं आरोना ओंखायनो आङो सानबायानो जाबाय आरो भिडिअ खालामनाया दिनै आं मिथिनि भिडिअखौ नुनानै फुरा एक्साइटेड मानो होनबा आं बयबो आंनि साबस्क्राइबारखौ नुथों सानबाय आं बेजों रायज्लायनाय बायदिबो भिडिअ खालामनो सानबाय बेनिखायनो आं ससे बेनि एन्सारखौ आं खालाम बिसोरनि एन्सारखौ आं एन्सार होगोन बिदि आरोखि दालांसै ओमफ्राय गोबाङानो सोंदों आरो कमेन्टआवहाय आं फट' मोनसे आपल'ड होदोंमोन नालाय मैया माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो बिदि आरो बुहुत गोबां खोथा स' फैदो बेखौनो दा गारियाव सावरायलांगोन ना मा बुङो आदै नेदोंमोनथ' आरोना बयबो मोजां मोनो नालाय नोंखौ आरो बांसिन गाज्रि मोनग्रा बेखौ बुंनानै लाब गैला ओंखायनो आं सानो दा मोजां भिडिअ खालामबाय थादो होनबानो नोंखौ मोजां मोनग्राया मोजां मोनलांबाय थाखागोन आरोना आरो अराय सम बोर सारस्रि हरदो बेखौ रायजालायगोन दा र' जि जाबाय जानानै थांबाय आरो दा पास्ट लाइफखौ अलरेडि टटेलि बावगारनानै जोङो प्रेजेन्टखौहाय मोजाङैनो मा होनोमोनलाय बेखौ माने सौसिलांनो नाजानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि रायबाय थानो नांला दाबो जेबो नङा दे मोजां मोनलायनायाव बिदिया जाखायो सानैजों दा मोजां जालांबाय जाबाय आरोना बेसेरा बेबो रायजा अन्थावबाथाव माने रायजाफेरनो मोनाखैमोन बियो मिथिबाय माबा मोनसे ग्रह नांबाय आरो जोंनि लाइफआवहाय ओंखायनो रायजानांगौ जाबाय जेबो नंला दा बेखौनो सानोदि मा होनो जेसेबां माने नोंनि थाखायनोथ' रायजानाय जाबाय मानो होनबा बियो रावजोंबो रायजाफेराखैबाबो नोंखौ मोजां मोननानै बा नोंखौ लानायनिफ्राय मा गोरोन्थि जालांखो बे नोंसिनि खोथासै थेवबोथ' रायजानाय जाबायना नोंखौ लोगो मोननायनिफ्रायसो नामा एखे नालाय बेनाव मिथिंगा आंनाबो मिथिंगा ओंखायनो आङो बेखौ सर्ट फर्मावहाय मिथु गाबज्रि आरो मिथु गाबज्रिनायखौ उपाय गैया नङाबा दा बिदिब्ला लोगोफोर आं बे भिडिअखौ दा एसे इडिट खालामनानै नोंथांमोननो नागारग्रोनोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै बाय बाय थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय मानो होनबा आङो जेरावबो ओंखारनो मोनैनि थाखायनो बेजोंनो आं रायज्लायनाय खालामबाय जाहाथे बयबो नायदो मिटिनि चेनेलाव थांनानै बयबोथ' साबस्क्राइब खालामखानाय दं जानो हागौ जोंनि एरियायाव गावनि चेनेलाव थांनानै मोजां नायहैदो फुलखौ एबारनिफ्राय नुबाय थासिगोन होननानै बुंदों